खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 16 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसो थोनायनि बान्दोआ गोरासिन जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर सारस्रिनाय मोनगोन। वृष राशि थांखिफोरा जाफुंसार जागोन। समाजाव बिमा बिफानि मोजां मुं लाखिनो हागोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। मिथुन राशि हरखाबै गिनाय सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। कर्कट राशि सोमोन्दोआ थिग थानाय नङा। आंगोजों नागारजानो हागौ। जेंना गोनां सान। सिंह राशि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। गोदान लोगोखौ लोगो मोनगोन। साना रंजा खुसि बारलांगोन। कन्या राशि गोसोआ गोजोन गैयै जागोन। बायदि मैया साननायजों नाख्रेबजागोन। देहा सावस्रिया गाज्रि जागोन। तुला राशि गोमाना थानाय लोगोखौ लोगो मोनफिनगोन। गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनायनि उनाव जेंनाफोरा सुस्रांजागोन। वृश्चिक राशि सांग्रां जानांगोन। गावनि आंगोआनो खैफोदाव खोख्लैनो हागौ। गाज्रि सान। धनु राशि मान होनाय मोनगोन। बायदि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। रंजा गोजोनै साना बारलांगोन। मकर राशि जिउनि गेदेरथार जेंनानिफ्राय उदां जानो हागोन। जेंना जेंसिफोरा बारग'नायनि राहा मोनगोन। गेदेमा सुबुंफोरनि बोसोन मोनगोन। कुम्भ राशि जेंनाफोरा बोस्रां जागोन। लोगोनि मदद मोननो हागौ। गोसो आरो देहाया गोजोनैनो थागोन। मीन राशि गोसोआव अहं आखु सोमजिगोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे सोमजिनो हागौ। सांग्राङै सोलिनांगोन। दिनैनि राशि फोरमायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।